Hıç! गिनो नाङा बे जोंहानि आदासो दाखालि सोरबा बुना गालांदों दा जानोबो हाला लोंनोबो हाला जोबोर खस्थ' मोनबाय आं ओइ गुमै आयै बेसारा आंखौ बिबोनांनि फसायथारबाय खोमालै माबा बुंनो नागिरदों बेरला बेथा जालायथारबाय सिबाय बे बर'फोरजोंलाय मा जाबावनोब्रा दाय मोनबानो बुलायनाय बुथारलायनाय गावथारलायनाय अबेसे गावथारलायनाया एसे खम जाबाय दिसुन सिन्था खालामनाङा गुमै साला नोंखौ बुग्राखौ नागिर गोथाङै गोथां हमनानै ब्लेडजों हानानै संख्रि सारना होगोन आं गुमै गिनाङा आं दंना गुमै आं फैबाय आं दा मा खालामबावनो आदा न'खराव आरो गुबुन बोलोग्रा मानसि गैला नामा जों आदाजों आंजोंल'मोन रावबो गैया हामथारबाय सना मा मानो हामगोन सिन्था खालामनाङा हामगोन गुमै सिन्था खालामनाङा नों जोंहानाव सम सम फैबाय थाग्रा खालामदो आदा नङाब्ला आं हारसिं जाथारगोन फैगोन सना गुमैया हामलाबा आं नोंसानावनो खारस'नानै थाबायगोन थादोलै सना दे आं थांथ'नोसै गुमै गुमै हामगोन गुमै सिन्था खालामनाङा गुमै नों आरो बे सियारनिफ्राय माब्लाबाबो दा सिखारसै नङाब्ला आंहा दिगदार जानो हागौ हामगोन गुमै हामथारगोन बिबोनांबो दंलायबावो आगोलनिफ्राय माथो खोन्थायाखैमोन नोंलाय ना नोंहाबो बिबोनांजों हाबाबो जाखालायबावनाय नोङो लासै लासै बुं खाथिनि रुमावनो दङ मा खन्थानो थाइलाय बारलाय आगोलावलाय मानोथो हाबा जाखानो होनना खोन्थायाखैमोन नोङो बे खुसेर साबाखौलाय आंलाय मानो नांगौ अदाबाव अर जरायनायावसो बाहायो आं खुसेर साबाखौ आदा नों आंखौ बासिनो हागोन नाथाय नों आंनि खोथाखौ खनसे खोनासं मा खेन्थानो खोनासंबावनांगौब्रा बिबोनांजों लाइन मारिहै आदा प्लिज आंखौ बुंनो खाबु हो बिनि उनाव गासिबो नोंनि सायावसो मा बुंदो देनाय बुंनाय बेनो ना ड्रामा खालामबावनो नागिरदों आंहा गथ' गथायाबो देरबाय ओरै होननो नागिरदों नोङो आं बे गथ' गथायनि बाथ्राखौनोथ' बुंनो सानदों देख' नोंआलायनो आंनि खाफालाव खुदिया बामनो मोननायनि लिरनाय गैया देबला ओइ देबला आं हाबा जानायब्लाबो हाबा जायै बायदि जानानैसो दं फैसा थाखानि लबावनो आंनि आइ आफाया आंखौ सासे बेंग्रा हौवाजोंसो हाबा हरदों आंनो खुदिया नांगौ आदा आंहाबो सासे बिमा जानो हास्थायनाय दं देबला I see my God I am sorry नों आंजों खारफालांनो हागोन ना हाया हागोन आदा मानोना आंनि जिउ मोनसेखौ ओरैनो ओंथि गैयै फोजोबनानै बारहोहरनो सानाखै आंहाबो गावनि असे खुदियाफोरजों स्रिं जिरायनानै खाजा जानायनि सिमां दं जाथारबाय सना जाथारबाय सना
खोनाबाय आदा हजों ओंखारबोलाय हजों फैलाय आदा बेवहाय माथो सोरबा थिरनि नाम्बार फानो होनना खोनादोंलै ओइ मा थिर नाम्बार फानलाबायनो फाना रावबो नङा जों खोनासो फैदों आदा ना नोंनो फानोब्रा आंना बेबायदि 2 नाम्बार खामानि मावना जाग्रा नङालै आंना नैबेसो खेथेब खेथेबसो सोंफैदोसो आदा जों बेहाय थिर नाम्बार फानो नामा होननानै दिनै आदाया मिथिगोना मिथिया थिर नाम्बार फाननानै बर' हारिया अलखदाव माबायदि गोग्लैलांगासिनो दं गथ' गथायानो होन बा सेंग्रा सिख्लायानो होन बर' हारिनि खामला मावग्राफोरानो होन माबायदि अलखदाव गोग्लैदों आदायानो मिथिखागोन ना ओंखायनो बन्द' खालामनायाव जोंखौ आदाया हेफाजाब होनांगौब्रा एसे बेफोर खोथाखौलाय आंनि सिगाङाव मानो बुंदोंब्रा नङाब्रा आदा नोंखौ सोंफैदोसो जों बेयाव दे जियानो जाया मानो उनफोराव जुदि लोगो मोनफैबाथाय आदा बाथ्राया बोरैबा जागोनलै हले आदा ओइ माथो धमखि होनाय जाबायलै नोंसिना आंखौलाय धमखि होआखैलै आदा धमखि होआखै मोजांसो बुंदो जाथिया माबायदि थांबाय दं खानाय हानानै नुलांबाय थागोन गावनि मेगनजों आदा जाथिनि साननो टाइम गैयालै आंना आंनि उदैनिसो दे आदा गैयालै खानायाव रावबो उनफोराव खोन्थाबानो जाबाय नुलाबायबाथाय मोरला मोसि मानसिल'सोलै मालाय मावना जानायखौ मेगनल' सानाय हेलौ आदाजि किसान नों आंखौ दिनैनो लांफैदो लागोन सना नोंनि मुङै समायना न' लुगोन न' बे न'नि लांगोनायाव समायना बिबार बागान थागोन बिबाराव बेरे सिखिरिफ्रा बिदै सोबगोन बेसे समायगोन जाय न'आव नोंजों आंजोंल' थागोन गथ' गथायबो खाङा नामा खांगोन अब्लालाय नोंजों आंजोंल' बोरै थानो समायना समायना देलों देलों सानै गथ' जागोन सना बे गथ'फ्रानो लांगोनायाव जिरायनानै पाबजि गेलेबाय थागोन नै आं थांसै आरो सना ओइ मेन्देला भाई बिथाया गरम जाबाय मा जाखो नोङो 3 नाम्बार फाननाया सेंग्राफ्रा नागिरफैदों अफिसाव थानाय सेंग्राफ्रा बिसोरलाय थेख्ला थेख्ला खुदिया अफिसाव मालायजों सालाय जाग्रा खुदियाफ्रालाय मा मोननोब्रा साला अफिसाव थाग्रा लिडारफोरानो आंनाव अनलाइनजों टिकेट दानहरो बिसोरनो टिकेट दाननानै मालाय गिदिर गिदिर न' लुबाय दालान लुबाय दाम गोसानि गारि लाबाय बे थेख्लाफोरालाय मा नांजादोब्रा साला गोबां हिनजावफोरानो मैगं मैला फाननानै जाग्राफ्रा फैसा मोननानै गिदिर गिदिर दखान होबाय साला आरो बै स्कुलाव फैग्रा खुदियाफ्रा आंनियावनो टिकेट दाननानै बिसोर मालाय फरकेस नांनानै दामिकनि पलिसि हेन्डसेक लाबाय साला बिसोरलाय मा बुजिमोन आरो नुवाखै बै चेयारमेननि हिनजावा सामफ्रामबो आंनावनो अनलाइनजों टिकेट दाननानै जोबोद गिदिर नांना होनानै मालाय आराम बेलेग हौवाजों खारलांबाय बेबायदिलाय जाथिया बोरै डेभेलप जानोब्रा गासिखौबो नांगोन गासिबो सोलिनांगोन हेंथा होननाय थानो मोननाङा बेफोरखौ बाद दोनदो बुरब खारनांगोन माने गावबागाव बुस्थुखौ लानानै आं रेडियानोखा आं फन हरखाबायानो थांनोसै आं लानानै नाथाय नोंनिया बे प्रफाइल पिक्सार दिन्थिफ्लानानै लानाया मोनगोन नालै नोंलाय आंनि खोथाखौलाय मानो सानदों नोङो नोंनिखौ लाहैग्रो जाम्बा नोंखौथ' गोसोथोआलै बे प्रफाइल पिक्सारखौसो गोसोथोयो बुरबेक जात्रा गैयि बाथ्रा बुंना मा सानदों नोंलाय आंनि बुद्धिखौलाय थांग्रो नोङो औ थांबाय हेलौ आदा नों मानो दाबो फैदिया नै आगै थांबाय दं नों थफ्ला थफ्लिखौ लाखाजोब्बायथ' औ आं लाखाजोब्बाय गासिबो दे सना थांबाय दं सिन्था खालामना नै मोनहैसिगोनानो ओइ सपना आंनि जिउनि सना गुमैया मा जाखोब्रा थैबायसो नामाब्रा गुमैयालाय माथो सियारा लांदांसो जाना दं
ओइ गुमै गुमै सना नों जोंखौ गारनानै बहा थांखो सोरगोआवसो थांखो ना माखो नों गुमै सना आरो बदलाव मैदेर सिनायगा आदा मा जाखो नोङो आदा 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 नों Ai đây mini bầu được sao bro hây đơn yo này nó nơi này hây khờ bạc ra nè khờ Terima ya salah. Demola thắng bại. Hello thắng bại. Hả? Hopla. Sopna, biar untuk tarawan, biar untuk basic le tapi sopna buat angkene, biar untuk mencopla, tuh salah, sopna. Ai sopna aku mager kisan ke sopna ai sopna
अ आदा मा जाखोब्रा आं साइकेल बहा लांनो नागिरदोंलाय आदा आंनिसो साइकेला आदा आंनिसो साइकेला आदा जेबो गैला नोंनियालाय नोंनिया आदा मानो नङा आं सिगाङाव बेबायदिमोन गेजेराव जन्दिस मेलेरिया जानानै साइस्थ' फारथिया दुरबल जानानै दङ खेबसे खुदुमनि प्लीज आंखौ हगार देना हगारनो ना नोंजों सिगाङाव गोसथोलायदो नामा नों नङा नों जानो हाया मानो नङा बेलाय मानो नङा I love you होनै थगायनो नागिरदों आंखौ बहानलाय सेंग्रा मालायनि संसाराव मानो आखाइ होबाय दं दिनैनि बिदाय समाव नों आंखौ रायदावनायाव गोसोआ माथो दुखुजों गावदों नों मोनथियाना रजे नों मोनथियाना रजे दिनैनि बिदाय समाव
गोसोआ माथो दुखुजों गावदों नों मोनथिया ना रजे नों मोनथिया ना रजे दिनैनि बिदाय समाव गालांनो नेरसोन मुलुगाव गालांनो नेरसोन मुलुगाव दिनैनि बिदाय समाव नों आंखौ रायदावनायाव गोसोआ माथो दुखुजों गावदों नों मोनथिया ना रजे नों मोनथिया ना रजे दिनैनि बिदाय समाव दिनैनि बिदाय समाव दिनैनि बिदाय समाव हेलौ हेलौ फैला आदाना औ सोर आंलै आदा सोमावसार सनितपुरनि माव फंबाय माबा बे प्रफाइल पिक्सारा ना प्रफाइल पिक्सार माने माबा फैसाया फैसाखौथ' आयंआ हा फानना होबाय र' होमबालाय माथो जाखोब्रा माथोब्रा माने नों बिमायनि फिसाजोखौ मा खालामना गालांदों बेथ' हाबा जाहैबायना बिब'आसो हाबा जाबाय बिनानावथ' हाबा जायाखैना बिनानाव बिनानावाबोथ' खारसोना दंफैयोना Amai? Bima? Bima? Abo, abo, anai, anai. आंनि बिनानाव सना नोंबोबो गैया रावबो गैया आंखौ बिनानाव होननाङा दे मिथिया बायदि मोनदों दे गुमैया दे फै जिराय फै फैनाय आब'खौ माला लांगोन नों गुमै आं नोंखौसो लांगोन होद थांसै आं र'ब्रा जिरायना दानो थाङो नामा माथो खालामबाय थानांलाय हायलाय बिगुमैजों एसे गोथाव गोथाव रायलायदोब्रा रायलायनो रोङा आं बगलबो सिख्लाफोरबाथो बिदिनो हारसा सिख्लाबासोमोन बिगुमैजों गोमोन जाथारगौमोन जानला मोनला नङा दे गुमै गुबुन सिख्लाफोर बायदि दा सानांखौ
खैदावा सोर खैदावबावग्रा आंलाय बोरो नोंनि आखाया जा मोजांखा नोंनि आखाया नोंबोनि सिगां नोंखौ लोगो मोननायबा नोंखौसो लागौमोनब्रा आङो जाहोनो हाया माथो नों आंखौ मा जानो नोंलाय आंनावलाय गारि मटर बिल्डिं जेनिबो आंखाल गैया थगायनाया थोआबानो जाबाय आंजों गासिखौबो नुहैगोन नोङो बेसे गोबाव जागोन आब'मोना बिसोर दानो फैया बिराद गोबाव जागोन नोंनि खावलाया जा मोजांखा नोंनि खानायाबो जा साइसखा नोंनि गुस्थियाबो मा खालामनानै जाबावनांगौ आं बे फिसाला सासेजों बबे मोनसे दायखौ रुजुनबावनांगौ आंलाय सासेजों नङा सासेजों सासेखौ खुनुरुखुम गुबुननो हाबा हरनो हागौलायबाय बे सासेखौ आं मा खालामबावनांगौ जाखो दालाय बे सुवाद सासे फिसाया आंनि खाफाल जाजोब्बाय आदा नों एसेबां अन्थाइ बिखा दाजा नों गामियाव फैफिन गन्डगल दङ आङो पुनितपुराव थांनांसिगोन मिनिला फाग्लासो जाखोना मासो जाखोलाय मानसियालाय आं लाना फैनोसै आमाइनि फिसाजो उन्दैखौ नोंबो बाजै मनिकासिम थांदो सिन्था गैया थ' अल इज गल गोदानफोरखौ बाद हो चलो তুমি এনেকুৱা কান্দি নাথাকিবা কপালৰ লিখন বুলি ভাবি ল'বা মই সেইভাবে কান্দা নাই দাদা পিছে মোক গাঁৱৰ মানুহবিলাকে জোকাই আছে মই হেনো ৰাক্ষসী মই হেনো ভূতনী সেইকাৰণে বোলে দৰাই বিয়াৰ মণ্ডপৰ পৰা পলাইছে ঐ পাগলি কিয় এনেকুৱা কান্দি থকা তুমি কিয় এনেকুৱা কৈছে এনেকুৱা হ'লে ময়ো কান্দিম দেই মোৰ আৰু জীয়াই থাকিব ইচ্ছা নাই দাদা পাগলি জীয়াই থাকিব ইচ্ছা মই কাৰ কাৰণে জীয়াই আছো ভাবি চাইছানে মই আজিলৈকে বিয়া পাতা নাই
তুমি অলপ ভাবি চাইছে যোৱা মৰি যোৱা তোমাৰ যদি মোৰ প্ৰতি অলপ মৰম নাই তুমি মৰি যোৱা आदा मा सानखो दा गोरोन्थिया आंनिल' नङा गोरोन्थिया सोरनि बेखौ बिजिरनायनि सम गैया आदा बिदिब्ला बिब' बिनानाव सानैखौबो लांफानांगौ नामा आङो समा थिनोब्ला आं फैफिनगोन आं नेनानै थागोन आदा आंखौ बेबादि खैफोदाव खोख्लैना गाव हारसिं बहा दंहैयो नों आंनि खोथाखौ दोनथ' बे खुदियानि खोथाखौथ' साननो हायो नों मानो एसेबां अन्थाइ बिखा नों खनसे फैफिन सना नों खनसे फैफिन
খুৰা আছাৰা বাপু আছো দিয়ক বহক খুৰা কি খবৰ খুৰা খবৰ মানে তুমি পাহৰিলা নেকি এই চিষ্টাৰৰ নামত যে তুমি মোৰ পৰা সোণা আনিছিলা পইচাটোতো তুমি ঘূৰাই দিয়া নাই মোক নাই খুৰা কিয় পাহৰিম খুৰা মোক আৰু 2 দিনমান সময় নাই দিয়ক নাই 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 4 মাহ পাৰ হৈ গ'ল এইবাৰ নিদিলে অফিচত যাই সেই তোমাৰ বস্তুটো মই লিখি লম নাই নাই খুৰা এনেকুৱা নকৰিব মই ক'ত থাকিম এই ভণ্টিটোক লৈ মই ক'ত যাম পাই আছে তুমি যদি মানি লোৱা কওকচোন খুৰা মই কি কৰিব লাগে মানে মোক আৰু পইচা চইচা ঘূৰাই দিব নালাগে তুমি যদি খুৰা মোক চম্ভালি কথা ক'ব নহ'লে মই পাহৰি যাম যে আপুনি এজন মানুহ ময়ো চাম একদিনৰ পিছত যদি মোক পইচা ঘূৰাই দিব নোৱাৰে মই তোমাক চাম সালা ডেকা ল'ৰা তেজৰ গৰম আহিছো সালা ডেকা ল'ৰা आंनि बिल्डिंआलाय माथो एयारप्लेन बायदि बिरहां बिरहां जाना दंलै सान्थ्रिफ्रासो दंना गैया ओइ सान्थ्रिफोर मिन्दिला ना मिन्दिला सुवाटा साला सेंग्रा गली जाना फैलायथारदो हाय साला सुवार बुरब बिफाखौ नामखारिनो हामगौ नामा नों केन्देला ना केन्देला फैलानि नांदेरनाय माथो खखाबाबो दारि गाज्लायना दंलै बेटा आफा बुं साला सुवार आफा बुंबालाय वाय गेदार मोनोलै नोंलाय मेन्देला भाई कारेक्ट बेफोरसो आंनि फिसालाय बाप जैसा बेटा बाकी कैदा कहा है बेटा माखासेखौ बेंगलर माखासेखौ दाहोनालाखौ दोनहरजोब्बाय आं आरो नोंलाय आं फराल जाना दं माने ट्रेजारार ओइ देखो अब्लाथ' नोंनाव गोबां रां दं ने बेटा लोंनांगोन दिनै बेसे जानो बेसे लोंनो नोंलाय नै थांसैयानो आङो ओइ आं लकेल दाउ लाबोनानै दोनफैनाय दं बेखौ एवना दोन दा आलुजों ओके बेटा नायनो थांसै आं बरिया মই নতুন কইনা আনবা ওলছো হয় দেউতা তুমি ইমান মৰমীয়া ইমান পূৰ্তি হবা নালগে বেটা তোৰ কাৰণে নহয় মোৰ কাৰণে কইনা আনবা ওলছো তোৰ নতুন মা হাই শালা পেপৰা ছাগল এই বয়সত মানুহ কি ক'ব শালা দুষ্ট বুঢ়া মানুহে যি কৈ থাকক মোৰ কেপাচিটি আছে না যিমান দিন মোৰ কেপাচিটি থাকব ইমান দিন মই লৈ থাকিম এবাৰ বুলি নহয় দুবাৰ বুলি নহয় হাজাৰবাৰ লৈ থাকিম তোৰ মুৰা ক এই আমাৰ জাতি বুঢ়া বুঢ়ী মৰি গিলে হে বেলেগ জাতিয়ে ভাল বুলি ক'ব কিয় মূৰ্খ আমি বুঢ়া বুঢ়ী কি দোষ কৰিছো হা দোষ কৰা নাই 5টা 6টা ছোৱালী বিয়া কৰছা 40টা 50টা ছোৱালী জন্ম দিছে বেলেগ জাতিয়ে আমাক কি ক'ব না হাৰিব হা তই চালা মূৰ্খম জ্ঞান দিবা ইচ্ছা ৰ চালা তোক দিম চালা তোক কাটিম মই তোক চালা মূৰ্খ চালা কাম বন্ধ কৰি চালা তিৰি লাগি যায় কাটিম মই চালা কাটিম তোক কাটুকি কৰিম মই চালা তোক চালা মূৰ্খ তিৰি লাগি ইয়াক आ